लढाई गोग्गा लाखिनानै दिनैनि जे गेलेमु से नै थाम नै बर'नि मेथाइ खननाय बादायलाय होनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बिजिरगिरि महरै नुजाफैनाय मानगोनां बिजिरगिरि नोंथांमोन, लोगोसे बे हाबाफारियाव दामजु दामगिरि महरै बाहागो लाफैनाय मानगोनां दामजु दामगिरि नोंथांमोन, बे बादायलायनायावनो बादायगिरि महरै बादायलायनो बाहागो लाफैनाय बादायगिरि नोंथांमोन, लोगोसे बे हाबाफारिखौ नायनो थाखाय नुजाफैनाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोननिसिम गिबि गिबियाव आंनिफ्राय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गिबि गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय। आं गोबां बुंनाय नङा, मानो होनब्ला नोंथांमोना बयबो मेथाइ खननाय बादायलायनायखौ नायनोसो फैदों, ओंथि खोनासंनो फैयाखै। सुंद'यैनो बुंथिनानै आं बेखेवनानै होगोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोना मिथिगौदि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय नाजाबोगासिनो दङ आरो दासिम नाजालांबाय थादों। नोंथांमोना मिथिगौ बर' माहारिनि हारिमुवा जाहाथे गोजौआव दावखोलांनो हायो, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अहरह नाजाबोगासिनो दङ आरो नाजालांबाय थागोन। दिनैनि जे देंखोमु से नै थाम मुं दोननानै जि बादायलाय होनाय, बे बादायलाय होनायाबो मोनसे हाबाफारि बा थांखि लाखानो बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो थांखिखा। बे हाबाफारियाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बर'नि गामि गामि बा खना खनला गोग्लैसोनानै थानाय जि खनगिरि बिथांमोनखौ लाबोनानै जाहाथे जोंनि जोबस्राङाव बा बर' माहारिनि गेजेराव मोजां खनगिरि हिसाबै सिनायथि होनो बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बेखायनो बे खनगिरि बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां खननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फैगौ 27थि खुंगा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जानो गोनां जथुमा, बे जथुमायाव जाहाथे थांनो हायो बा बाहागो लानो हायो, बेखौ आं मिजिंथिदों। बे बादायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि सेथि मासि हिसाबै 25,000, लोगोसे नैथि मासिनो 20,000, लोगोसे थामथि मासिनो 15,000 होनानै मान बान्था हरनाय जागोन। बेखायनो नोंथांमोना गोसो गुदुङै जाहाथे जिल्लानिफ्राय मोजाङै खननानै बारग'लांगोन, बेखौ मिजिंथिनानै आंनि दिनैनि सुंद' बिबुंथिनि गेजेरजों जोंनि जि बादायलायनायनि नियम, बे नियमफोरखौ जोंहा बिथां जाजफ्रानो बुंखागोन। थेवबो बैसोनि बेलायाव जोङो 15 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिम होननानै सम बा बैसोखौ खानानै होदों, जाहाथे 15 बोसोर बैसोनिफ्राय 30 बोसोरसिमाल' जोंनि बे बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। बेखिनिखौ बुंथिनानै दिनैनि जि हारिमु देंखोमु से नै थामनि जि बादायलायनाय, बे बादायलायनायनि हाबाफारिखौ आं बेखेवना होबाय होननानै बुंथिनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।